नोंथांमोना नायलांदो गय बारि खान्थाल बारि खिन्ना थांदों लारि लारि मोनामलायनाय दालि दालि आइयो बेनो इद्रिसा ओमफ्राय मा नाम इद्रिसालाय रक्तिमा बर' बाराबा लाना खारगारगोन हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि फुल ब्लग एडिशनेलाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय गाइस ओमफ्राय आङो दायो दंफैयो मा गामि आंबो गामिखौ मिथिला खिन्थु मुलाबारि होननानैसो मिथियो आरोना बेयाव दायो मानो थाखाय फैदों होनबाथाय नोंथांमोना बेबायदि देखायनानै आंना नायदो ओमफ्राय बेथिं दायो रेडि खालामगासिनो सर्ट मुभिनि शुटिंनि थाखाय आरोना थ' गाइस आं माबायदि जायो नायनो फैदों बिसिनि शुटिंखौ थ' गासिबो पार्ट्स गोदान गोजाजोब आरोना गोदान गोजाजोब नै केमेराफोरा रेडि खालामगासिनो ओमफ्राय बेथिं दङ एक्ट्रिसा नायदो आइयो बेनो एक्ट्रिसा ओमफ्राय मा नाम एक्ट्रिसालाय रक्तिमा बर' बाराबा लाना खारगारगोन गैयालाय ओमफ्राय बेथिं दङ नायग्राफोर खोबलाजोब्बाय नै मानसिफ्रा गासिबो मा नोंसोरो नायग्रा नामा हा शुटिं नायग्रा ओमफ्राय नोंलाय माथो मबाइल सुगासिनो एक्टरफोरजों बिजि दा बियो बिरादनो ओमफ्राय गाइस आंखौ बेयाव लिंहरनाय जाहोना जादों आं जास्ट नायनोसो फैदों जे जेबो केरेक्टारनि रलबो गैया माबो गैया आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों आरोना फार्स्ट भिडिअ सर्ट मुभिनि शुटिंखौ ओमफ्राय दहाय फैनायाव लामायाव बिराद अखा हादोंमोन ना सिजाजोब्बाय गासिबो ओमफ्राय बिथिं दङ रिथिमा डार्लिं सानैजों फैबाय आरोना उपाय गैया ओमफ्राय फैसाफोरथ' गैखाया दुखिया मानसि होनलाय ना ओमफ्राय मा होनो बेयाव दिपुआव हाबनानै 30 थाखानिल' थाव सोबोदों दे गाइस 30 थाखानिजों दा मोनहैफिना बेखौथ' मिथिला आङो खिन्थु 30 थाखानिल' सोबोदों आरोना मा बुंनो दुखिया मानसि ना ओंखायनो दा गार्लफ्रेन्डबो मोननो रोङाखै होनलाय थ' नायलांबाय थादों नोंथांमोना बेथिं दङ नै बिसोरो लोगोनो आरोना नोंसोर लोगो नायदोब्रा ओरैजाय नाय ए थैबायले ओमफ्राय नोंलाय नोंबो लोगोना मा नाम नोंनालाय सिमा ओमफ्राय नोंना साफा सोरनोबा नांगौबा सोंहरले गाइस आंनाव नाम्बारखौ हरखागोन आं दानो लोगोनो बिसोरखौ बिराद साइसनि जानो एक्ट्रिसफ्रा नायलांबाय था मारै जायो बिसोरनि सुटआ दिनै देखायगोन आङो दा दसे उनाव ओमफ्राय केमेरामेना दङ बिथिं मा नाम नोंलाय नों मा नाम केमेरामेनालाय बिदिनो खारबावलाय नै फाग्लासो प्रेम सिं नायनो मोखांखौ देखाय फाग्ला मा केमेरामेन बिलाय मा डाइरेक्टर मा डाइरेक्टर लायनो आहाबो फाग्ला केमेरामेना फाग्ला जागलाय मोखां देखायलाय केमेरामेन बिलाय थोस जाम्बालै नोङो एक्ट्रिसफ्रा डेन्जार लेभेल गोजा बिसिना एकदम बलिउडनि एक्ट्रिसफ्राबो हाबावानो फाग्लासो नेहोबाय थाखायो नै ओमफ्राय थाबायनायखौ नायदो मोस्रोमाबो थैयो होननायसो डेन्जार गोजाजोबलै मानसिफ्राथ' फार्स्टआव बिरलांबाय माथो लाना खारमारथारसिगोन बे फाग्ला गैया दै लाना खारनाय गैया जेरावबो लाना खारनाय गैया बिदि लाना खारबा नागिर फैखानाय बेथिंनि बे गुन्दानो नैबे गुन्दा बियो बडिखौ नायदो गाइस मा जाना बानायनाय नोङो बडिखौ दे अमा लकेल अमाजों बिदि बडि जायोनो गाइस जोंफोरालाय फाग्ला रानलांबाय थायो माथो जायालै येस गुन्दा लानो समायाखैलै फाग्ला एक्टर ला नोङो एक्टर एक्टर देखायनो एक्टरा बिदिनो जों बायदि गोसोम बन्दा जायाना आं खामानि गैया आरो गाइस थाफानोनो समाया एक्टराव मोजां नुयो आरो एक्टर नुखायो एकदम नोंथांमोना खदाय नायबाय थायो आरो मोजां हागोन ना इमान मोजां एक्टर नुखायो लागोन बेखौ मोनसे रल लागोन ना गाइस नेक्स्ट दिना माने बानायदो मा दा फुरानो माबा थैजोब बेमार नांनाय गोजासो बिलाय मा बुलायनो हानोब्रा नै नायदो फाग्ला बिसोरनो दा फुनो नै बिसोरनो बुलायग्राफ्रानो थैजोब थान्दा बोथोर अखा बोथोरजों सिफाजोबनायसो मानसिफ्रानो थ' गाइस दायो आंजों सासे नै बाबु दङ फंबाय बिराद माने रेप सं खननो रोंगौना आरोना बियो थ' आं एसे खननो नागिरदों बेखौ माबायदि जायो नोंथांमोनाबो खोनासंदो हख्लायना नोंथांमोना नायलांदो गय बारि खान्थाल बारि खिन्ना थांदों लारि लारि मोनामलायनाय दालि दालि दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफोरा गासैबो फाग्ला फाग्लि जालांजोब्बाय दानि सेंग्रा सिख्लाफोरखौ फोथायनानै मा लाब प्रागाव बेरायहैनाय बिरि सिगारेट सोबनाय आरो जुदि सोरबोला हिन्जावखौ लानानै खारो 1 2 3 मोनथाम
4 5 6 Yes. नों हिन्जावखौ दानो लागोनथ' Oh yes, thank you एकदम मजा ना गाइस बिराद रोंगौ जोंना बाबुआ ओंखायनो आं रोजाबनो होदों आरो ना Buat begitu bukalai, bukalai. Buat, bukalai. Maaf gua sini. Sama kita sedang. Ini biar halo. Oi. So guys, नै बिसिनोमोन जोंना एक्ट्रिसफ्रा साइसिन खादा सोर नांगौ होनदोंमोनलाय दा मिथिला आंबो थ' गाइस आङो दिनै माने जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखाय बिथांमोनजों जेनेबा शुटिंखौ नायनो फैफादों आरो ना ओमफ्राय मारै मोनखोथाय नोंथांमोनासो भिडिअखौ आंबो हमनानै मोनला थ' नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै हरदो सोर मारै मोनो नामा ना नेक्स्ट लेभेल आरो बेबायदि नेक्स्ट भिडिअ नांबावगौ नामा थ' नांबावगौबा आरो दंबावो बेबायदिनो शुटिंनि भिडिअ थ' नोंथांमोननो आङो देखायगोन नोंथांमोननो जुदि नांबावगौबा थ' सिख्लाफोरनो नै देखाय आरो सासेया बोरो हाबसोबायसो थायो माथो दे बाय होनदो थ' गाइस नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय